फै जों बे समाव दसे इसोरनि गोथार बिजाबखौ जों फरायनि। लेबि बिजाब 17 अध्याय 10 निफ्राय 12 पद बेयाव लिरदों, इस्राएल फोलेरनि सोरबाया एबा बिसोरनि गेजेराव खामिनाय सोरबा परदेशिया थैखौ जायोब्ला बे मानसिनि थिङै आङो नायफिननाय नङा आर बिखौ गावनि रायतफोरनि गेजेराव लाफानाय नङा। मानोना जिउआ थैयावनो दं, बिनिखायनो रायतफोरखौ पापनिफ्राय गहोनो गासै थैखौ बिन्दोआव लुनानै होनो फोरबुआ हुकुम होबाय। थैया गोथां, बिनिखाय थैया पापनिफ्राय बासायनो हागौ। बेफोरनि थाखायनो फोरबुआ इस्राएलनि रायतफोरखौ होनो। इस्राएलफोर आर बिसोरनि गेजेराव खामिनाय परदेशिफोर रावबो थैखौ बेदरजों जाफानो नाङा। एसेनोसै, जिसु नामै आमेन। जों होमब्ला मिथिनो मोनबाय जे जोङो थैफोरखौ जों मोनजाया। बे लेबि बिजाब 17 अध्याय एबा इंलिसनि 17 आरो 10 निफ्राय 12 सिमाव जों फरायना मोनो। जोङो इसोर गिग्राखाय इसोर फोथायग्राफोरा बे थैफोरखौ जों मोनजाया। बेनो आंनि एसेनोसै बुंनाया दिनै। आमेन।